प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव नङा होमबा खोथाया मानि थाखाय हाथाव हो रेशन कार्ड होनायनि थाखाय हाथाव ना न' होनायनि थाखाय हाथाव ना सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनायनि थाखाय प्रमद बर'खौ हाथाव ना समग्र बिटिसि अनसलत शान्ति प्रतिष्ठा करार कारणे हाथाव बे खोथाखौ सोर आरो मानो बुंदों जोबनाय फारसे सावरायहैगोन बेनि सिगां आङो नैबे भिडिअ क्लिप्सखौ होग्रोनो सानदों। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बखबाय थानानै जाग्रा मानसि नङा जों। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरनना जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिल बानायदों माबा फुटबल पार्टि बिनि नामाव बेफोरबादियावनो बेना फैसाया सेस आरो बिथांनि जि अभियोग बेहा जेबो बेसिस गैया आरो बिथाङा गोदान खामानि जेबो साननो रोङा रायजो राजानि जेबो मावनो रोङा। नलेज फेस्टिभेल बिथाङा बानायनो हादोंमोन नामा? दुरुन काप बिथाङा लाबोनो हादोंमोन नामा? जेबो खामानि मावनो हायाखै। हाग्रामा महिलारिया ओरैनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै रायजोखौ थगायनानै भुवा बाथ्रा बुंनानै राजनिति खालामो आरो हाग्रामा महिलारिया खुनु बेस गोनां लिडार नङा। बेसलेस बिथांनि साननाय हनाया जेबो भेलु गैया। फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिया बेवहाय राजनिति खालामनायाथ' बादो जायगाखौ गारनानै खारगोन नोंथांमोना नायबाय। हेल' एभरिवान वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' मोनसे मोसानायनि आपडेट्स लाबोनो नागिरदोंमोन आङो। होबायमोनबो मोनायावनो होदोंमोन आं खिन्थु होनो हाया बेखौ कपिराइट क्लेम फैयो। स' दिनैनि टपिकआ जाहैबाय जोबोद इम्परटेन्ट। नोंथांमोना भिडिअ क्लिप्सआव नुखाबाय राजखान्थियारि माखासे राव बाहायनाय। प्रमद बर' सारा विश्व दरबाराव सिनायथि होनो थाखाय बेफोरबादि दुरान काप बा नलेज फेस्टिभेल गिदिर मानसिफोर लेंहरनानै आलासि जाहोफैनानै बड'लेण्डआव बिटिआरआव एक्सचेन्ज अफ आइडियासखौ होलायनो थाखाय ना थाखा जाख'नो थाखाय बानायदों। बे राजखान्थियारि भिउआव आंहा बुंनांगौ जेबो गैया। दिनैनि बे कन्टेन्टआव रायजोआ डेभेलप जानांगौ। रायजो राजानि गेजेराव आंखाल नुजाथिनो मोननाय नङा आरो सान्थि सुक्तिनि गेजेरजों फैमारनांगौ। बेनो नैबे प्रमद बर' सारा जे बेसलेस लिडार होनदों हाग्रामा महिलारिखौ आरो ओरैनो उल्थां फाल्थां खोथा बुंनानै रायजोफोरखौ थगायनानै पलिटिक्स खालामो होननानै बुंदों। बिनि सायाव ससे आच्छा हाग्रामा महिलारि बिथाङा बेसलेस मारना आसाम स्टेटनिफ्राय सासे एवार्ड मोननाय लिडार बियो। जोंनिफ्रायबो दंमोन लकेलिटि गोजानाव खामानि मावहैनाय बेंगालर दिल्ली मुम्बाइ बेफ्राव मोनसे आङो उदाहरन लाबोनि जे समाव कर'ना भाइरासआ गोसारथारदोंमोन। बे समाव हाग्रामा महिलारिनि टार्मसआ जोबनायानो फैफ्रामबायमोन आरो बे समाव क्वारेन्टाइन दोननाय जोंनि लकेलनि सुबुंफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओनसोलनिबो मानसिफोर दं फैनानै जेब्ला कर'ना टेस्ट खालामो अब्ला बिसोरखौ मोनसे गोजान जायगायाव क'क्राझाराव थाथ' होनानै गोजान जायगायाव दोनहैनो क्वारेन्टाइन दोनहैनो बिसोरखौ थांखि लाखाबायमोन बे कर'ना भाइरासनि मेनेजमेन्ट कमिटिया आरो बेनिफ्राय नैबे हाग्रामा महिलारिया मोनसे आवाज दैखोदों बिसोरखौ बाव मानो दोननांगौ नैबे इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ गौरांनि बे कालचारेल कमप्लेक्स बायदिसिना बै कारिगावनि बे मडेल हस्पिटाला बेयाव सोजोब होनानै हाग्रामा महिलारिया लकेलनि मानसिफोरखौ लाखिनानै दोनदों। हयथ' गोजानाव दोनहैबा माबा मोनसे पुलिस खालामनानै बुथारलानानै गारलानाय सोमजिसिगौमोन खोमा। बै नोजोरजों नायोबाथ' बिथाङा बेसलेस नङा आरो बिथांनि समाव डिसिआ 16था डिपार्टमेन्टखौ मोनलाङाखै गावनो गाव सेल्फ गभार्न खालामदों। बेयावल' आंनि बुंनांगौ खोथाया बेजों लोगोसे राजु नार्जारि बिथाङा बिनि भिडिअ क्लिप्सखौ होला आं ससियेल मिडियाआव गोसारखाबाय बेंगलि भाषानि बेंगलिफोरनि सिगाङाव
मोनसे खोथा बुंदों मोनसे माने अनेक जे हाग्रामा महिलारिया प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियान जे सालायदों बेखौ मानि थाखाय सालायदों अरुणोदय होनायनि थाखाय ना न' होनायनि थाखाय ना सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनायनि थाखाय ना बिटिसि ओनसोलाव हान्थि प्रतिष्ठा खालामनायनि थाखाय बेखौ सोंदों बेंगलिफोरनाव मोनसे मिटिङाव राजु नार्जारि बिथाङा दा थारैनो आंनि खोथाया बेल'नो अरुणोदय होबाय स्टेट थ्रु दे मावनानै होनांगौ थारैनो सान्थिनि सायावथ' आंहा बुंनांगौ गैला रायजो राजाफ्रा मा बुङो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दा मोननै खोथाखौल' आं बुंनो थांदों आच्छा रेशन कार्डखौ होनो हानाय बिटिआरआ गोहो दं आरोना रेशन कार्डआ बबेनिफ्राय फैनाय मा रायजो राजाफ्रा मिन्थिया आरो बेखौ मा इउपिपिएल पार्टिया होनो हागोन हामारो रायजो राजाफोर दे कमेन्ट्सआव खिथाहरलाय बेनिफ्राय न'खौबो जे बे पिएमएवाइ न'आ बेखौ मा बिटिआर गभर्नमेन्टआ होनो हामारो आरो इउपिपिएल दला खेथियाव नुवारिब' ना नोंथांमोना मा बुङो होनो हामारो सानमारो ना सानमारा कमेन्ट्सआव बे मोनसे सेन्ट्रेल स्किम आरो बेखौ सिगाङावनो बिपिएफनि दिनाव मावनानै सार्भे खालामनानै दोनखानाय आवास प्लास जजनानि गेजेरजोंसो दा बखरफ्रोमबो मोननाय न'आ फैदों बे आरो बे आवास प्लास जजनाखौ बिपिएफनि समावनो सार्भे खालामनानै दिल्लीयाव लिस्ट हरखानायखा बेवहाय नों बखिला फैनानै बुंफैबाबो आजिखालि ससियेल मिडियाआवनो रायजो राजाफ्रा मिन्थिखाजोबो बेयाव बुंबाबो जाया नोङो नोंनि फ्लेगशिप स्किमखौ बुङो ना राजनितिक ग्रौ ग्रौ हाबनायखौ बुङो हाबनायाथ' मोननैबो दलाव हाबलायगासिनो नङा होमबा ना नोंनि पलिटिकेल पलिसिसफोरखौ लानानै नोंहा रायजोफोरखौ बोयो ना मायो आलदा खोथा खिन्थु नंथारै रेशन कार्डखौ मालाबाबो रेशन कार्ड टु खेथियाव बिटिआर गभर्नमेन्ट दिब नुवारिब आरो ओइ घर ओइटु सेन्ट्रेल स्किम बिटिसि गभर्नमेन्ट खेथियाव प्रदान करिब नुवारिब आरो सेल्फ हेल्प ग्रुपत 75,000 टकाटु एनआरएलएमत टका स्टेट आन्डार स्टेट प्रथमते फार्स्ट स्टेपत 25,000 यार पिছত भालके काम करिले 50,000 आरो दिया হয় एनआरएलएमत কৰা এটা এটা सेल्फ हेल्प ग्रुपत কারণে টোটেল 75 এইটো কোনো বিটিআর স্কিম নহয় আৰু বিটিআর ফ্লেগशिप স্কিমও নহয় এইটো स्टेट एनआरएलएमत কৰা रायजो राजाफोर नोंथांमोननि सायाव सोनारबाय आं बेखौ खिथाबाय नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्स हर नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो नायो सानो आरो नलेज लायो स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ